Aku fuji एक्ट्रेसनि दखान Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि दिनैनि गोदान मोनसे ब्लग भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर दायो आं थांगासिनो दतमा दाङारकुटि जेराव जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायावहाय 57 एनुवेल कनफारेन्स जागासिनो नङा होमबा लोगोफोर स' आंबो बेयावनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर बै नुहुरनायानो जाहैबाय मेन पेन्डेल जेराव जोंहा मिटिंआ जायो आरोना। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेखौ खालि नुनानै सानदों जानांगौ मिटिंआव बारा मानसि फैयाखै नामा होननानै स' लोगोफोर मिटिंआ जाखायाखैमोन आरोना। लोगोफोर मेन मिटिंआ जागोन जोंहा 16 मार्चआवहाय लास्ट डेआवहाय जेरावहाय आलासि महरै हांख्रायनानै लिंहरदों इन्डियानि हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ। स' लोगोफोर मिटिंआथ' जाथ'वाखैमोन नालाय स' दायो आङो एक्जिबिसन हलाव फैबाय आरोना स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लोगोफोर एक्जिबिसन हलावहाय मा दङ नोंथांमोना देखायलांनो नाजागोन आरोना स' मानसिफ्राथ' नायदो नै गोबाङानो दङ नै स' फार्स्टआवहाय जोङो टिकेट लायग्रोनोसै लोगोफोर टिकेट लानानैसो हाबनो मोनो आरोना टिकेटआ 20 थाखा लादोंमोन। स' लोगोफोर टिकेटखौ लाबाय नै दायो स' सिङाव हाबलांसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। Don't touch me. Tasumlaya जागोन nih. Tasumlaya lebih mazani. Pindah folay bonai. Nam lidung tuh nih. Bapa ya sih nih. Tortuk. Kamu lagi kenapa? Pandau gusung nih. Kalau kacil biji. National Park, address, contact number, guide. ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नायना लादों नै गासिबो बे चेयार टेबोल गासिबो माने नेचारेल जोबोर आरोना माने रायदोंजों बानायजोबनाय रायदों औवाजों बानायजोबनाय आरोना बिराद मोजां नुयोना ओमफ्राय लोगोफोर सिंगल मोननाय बिजों बानायना रायदों गासिबो रायदों जोबसोना
ओमफ्राय लोगोफोर बेजों गासिबो देलायग्रा गानग्रा जाग्रा माने बिदिनो दखान जोब आरोना नायलांबाय थादो लोगोफोर हिन्दी ना मा बिलाय ओमफ्राय लोगोफोर नै फैयै फैनानै आं बेवहाय जांख्ला स्ट'रिनि माबायाव मोनसे स्टलाव सफैदोंमोन आरोना बेयाव गासिबो नोंथांमोना फुथुलाफोरखौहाय बर'नि गाननाय जोमनायजों लोगोसे मोनजोबगोन आरोना बेसेबां गैया बर'नि नायनोबो जोबोद समायना नुयोना लोगोफोर नायलायनो ओमफ्राय लोगोफोर नैबाव नुनाय गासिबो दाउ जुनारफोरा गासिबो दंफांजों बानायजोबनायसो दे ओमफ्राय लोगोफोर बै नुहुरनाय न'आ जाहैबाय बर'नि न'खर माने लोगोफोर एग्जिबिसन हल सिङावहाय बिदि मोनसे न' बानायनानै दोनदों आरोना जेरावहाय गोदो बर'फोरा माबायदि न'आव थायोमोन माबायदि संसार जायोमोन आरो बेवहाय बर'नि माखासे आइजें आइलाखौ दिन्थिनानै दोनदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांनो नाजागोन आं सालाया हनै नांगौ नोंहालाय माथो बानायखादों न'आव जों दायो बर' न'खराव हाबफैबाय मोसौ गलि माइहुं गान्दै नामा दङ Sobrano. Sudah kenal sendiri kam. Mas tu lah, mana dia? Hah? Beda. Kamu dari sini berbeda komplek. Macam ni kamu. जब चाहिए उधर तो निकाल के उधर जो 10 किलो के वो कर रहा है चलो दिखा दो वो आपका
ओमफ्राय लोगोफोर नैबे जाहैबाय फावखुंग्रि फुजि बसुमतारिनि दखान बिराद मानसि आरोना ओमफ्राय गाव गैयामोन आरोना बिथाङा ओमफ्राय लोगोफोर नै बेरायखांनानै फैफिनहां जाबा फैलासारखौहाय लोगो मोनबाय स' बिथांजोंबो मोननैसो फट' लानानै फैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नैबे नुहुरनाय गेटआनो जाहैबाय मेन पेन्डेलाव थांनायनि गेट ओमफ्राय बे मेन पेन्डेलाव थांनायनि गेटआ मोननैदि लोगोफोर ओरैहाय मोनसे दंबावो आरोना ओमफ्राय नैबेजों मोनसे स' नायलांबाय थादो हाबलांसै Meetingnya ada gabung sih jagonya. Misalnya lagi sini membuat sana, ini dah gaji dulu. Ubendranath Promul. Acha discover. Okay, sure.
So लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। So लोगोफोर गोजोन्थों and thanks for watching.